खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगां नटिफिकेसन सहैनाय बायदि। बर' बाजार गार्लस एमइ स्कुलाव गोबां बोसोर भेन्साराव थानानै गाहाय फोरोंगिरि बिबानखौ मावबोनाय बियान कुमार बसुमतारीआ हरखाबै प्रेसार साइकआव जिउ गोमानो गोनां जायो। बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि 17थि बोसोर जथुम्मा आरो खारजिया बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथायनि थाखाय मैया गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि। सासे बर' सुबुङा कर'नानि भेक्सिन होनो फैनाय मावथि सुबुंफोरखौ गाज्रि अलखद दिन्थिनायनि थाखाय पुलिसआ खादों। क'क्राझार पुलिस बिफानआ मोसौ सिखाव सोमोन्दो थानाय नुहुर रहमान 33 बोसोर आरो आलहाज आली 31 बोसोर बैसो मुंनि सानै सिखावखौ चिरां जिल्लानि सत' मासबादनिफ्राय एरेस्ट खालामो। एरेस्ट खालामजानाय सिखावखौ सोंनाय फिननाय लानाया सोलिगासिनो दं। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 27थि थान्दै जर'खा। बे थान्दै जर'खानि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया गाहामै जोबनानै थाङो। क'क्राझार इलेक्सन अफिस बर्डआ मैया गोदानै मुं थिसननाय आरो मुं सोसननायनि सांग्रांथि हाबाफारि लायो। सासे मोसौ दालाल खालामग्रा जावलियापारानि खायरुल इस्लामखौ क'क्राझार पुलिस बिफानआ पिस्तल सिखना खानो नागिरनायाव आगदा आथिंआ गावजादों। मख'जाथावदि मोसौ दालालआ बांलादेशआव जेसेबां आसामनिफ्राय मोसौ दैथायहरो बिनि बाहेरा खामानि मावोमोन। कामरुप इस्लामखौ बे बरपेटा देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय।